बड'लेण्डआव लाइमोनफोरनि टेलेन्टआ दायो आंखाल गैया। गेलेनायखौ होन बारनाय खानायखौ होन जेरावबो लाइमोनफोरनि टेलेन्टआ बारायगासिनो। बेफोरनि गेजेराव नैबे लाइमोननि टेलेन्टआनो जायगा लादों बड'लेण्डआव। गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों बारनाय स्टान्ट खालामनायखौ सोमोनांथावै दिन्थिगासिनो सानसुमा नार्जारिया। सानसुमा नार्जारिनि लामा दै बोरि बारनाय आरो स्टान्ट खालामनाया दायो बयखौबो सोमोनांहोदों। जर'खायै बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आबो सानसुमा नार्जारिनि स्टान्ट खालामनायखौ नुनानै गोसोआ थानो हायाखै। दिनै क'क्राझारनि लाइमोन सानसुमा नार्जारिखौ लोगो हमदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बे समाव लाइमोननि बारनाय आरो स्टान्ट खालामनायखौ नुनानै बिथां रमद बर'आ जोबोरै गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो सानसुमा नार्जारिनि इयुनखौ हास्थायनानै बोर सारस्रिदों बिटिआरनि गाहाय खुंगिरिया। बिथां रमद बर'आ बुंदों, बड'लेण्डआव दायो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां रोंगौथि गोनां लाइमोनफोर दंसै। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला पाटगावनि सनापुरि गामिनि सानसुमा नार्जारिया नखरनि रांखावरिनि आंखालजों गावनि सोलोंथाइखौ आद्रा खालामना लानांबाय। नाथाय रावनिबो फोरोंनाय गैयालासिनो इउट्युब नायै नायै दायो बारनाय आरो सोमोनांथाव स्टान्ट खालामनाय टेलेन्टखौ लानो हादों सानसुमा नार्जारिया। जिसि थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।